हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय पावारग्रिडनि साख्रि ओंखारना फैदों लोगोफोर गासै अल इन्डिया पस्टआ दङ 1110 आरो बे पस्टआ जाबाय एप्रेन्टिस बेनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनांगोन लास्ट डेटआ 20 आगस्ट दा बेयाव सोर एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो दा गोबाव खालामब्ला डाइरेक्ट जों अफिसियेल नटिफिकेसन नायखानोसै दा नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन भिडिअनि डिसक्रिपसनाव पिडि फाइलखौ मोनगोन आरो एप्लाइनि लिंकखौ मोनगोन दा बेनिफ्राय नायदो नै लास्ट डेटआ 20 आगस्ट दा पस्टआ मा दं जों नायनोसै आसाम स्टेटनिखौ दा बेयाव दङ आईटीआई दङ इलेक्ट्रिकेलाव बेनिफ्राय डिप्ल'मा इलेक्ट्रिकेल दङ डिप्ल'मा सिभिल दङ ग्रेजुवेट इलेक्ट्रिकेल दङ ग्रेजुवेट सिभिल दङ बेनिफ्राय कम्पिउटार साइन्स दङ आरो ग्रेजुवेट आरो लोगोसे एचआर दङ दा बेनि गेजेराव पस्टआ नोंथांमोना भेकेन्सिखौ नायना लादो दा बेनिफ्राय जों थांसै नेक्स्टआव गाहायाव दा बेफोरबादि पस्ट एप्लाइ खालामनोबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ नोंथांमोना नायलांबाय थादो दा नै लोगोफोर ग्रेजुवेट इलेक्ट्रिकेलाव एप्लाइ खालामनोबा 4 इयार्स कर्स लानाय जानांगोन बेनो जाबाय बिई बिटेक बीएससी इन्जिनियारिं नोंथांमोना खालामनाय जानांगोन इलेक्ट्रिकेलाव बेनिफ्राय ग्रेजुवेट सिभिलाव एप्लाइ खालामनोबाबो 4 इयार्स कर्स नांगोन बिई बिटेक आरो बीएससी इन्जिनियारिं इन सिभिल इन्जिनियारिं नोंथांमोना खालामनाय जानांगोन आरो बेनिफ्राय 3आव दङ ग्रेजुवेट कम्पिउटार साइन्सआव बेयावबो 4 इयार्स खालामनाय जानांगोन बिई बिटेक बीएससी इन्जिनियारिं नोंथांमोना कम्पिउटार साइन्सआव खालामनाय जानांगोन बेनिफ्राय सेलारिखौ नोंथांमोना नायना लादो 15,000निफ्राय जागायनानै दङ बेबायदि 15,000 गाहाम दङ बेनिफ्राय गाहायसिनानो नै 11,000 दङ बेनिफ्राय एचआरआव एप्लाइ खालामनोबा 2 इयार्स एमबिए खालामनाय जानांगोन एबा एमएसडब्लिउ खालामनाय जानांगोन लोगोफोर अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय डिप्ल'मा इलेक्ट्रिकेलाव 3 इयार्स डिप्ल'मा खालामनाय जानांगोन इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिंआव बेनिफ्राय डिप्ल'मा सिभिलाव 3 इयार्स खालामनाय जानांगोन बेबो जाबाय डिप्ल'मा इन सिभिल इन्जिनियारिंआव खालामनाय जानांगोन दा लास्टआव दङ आईटीआई बेयाव आईटीआईफ्राव जायफ्रा नोंथांमोना आईटीआई कर्स लानाय दङ इलेक्ट्रिकेलाव बेयाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन सेलारिया 11,000 पार मान्थ नोंथांमोना मोनगोन बेनिफ्राय पेमेन्टआ जाबाय नै लोगोफोर 2500 पेमेन्ट दाननांगोन दा बेनिफ्राय सोर एप्लाइ खालामनो हानाय नङा नै बेयाव नायदो नै लोगोफोर जायफोरा माने फाइनाल इयार कमप्लिट खालामाखै अब्ला एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो जायफोरा 18 इयार्स जायाखै अब्ला एप्लाइ खालामनो हानाय नङा लोगोफोर आरो बेयाव बुंबावदों एक्सपिरियेन्स जायफोरा माने 1 इयार गैया हानाय नङा होनना बुंदों आरो थ' बेनिखायनो नोंथांमोना जायफोर डिप्ल'मा लादों नोंथांमोनाथ' एक्सपिरियेन्स थाखागोन बेनिफ्राय नायदो नै नोंथांमोना जुदि एलिजिबल जायाबा नोंथांमोना बेखौ एप्लाइखौ खालामना होननानै लिरनाय दंखायो दानिया एप्लाइ खालामनाय लिंकखौ नोंथांमोना मोनगोन नैबेयावनो लिंकआ दङ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव नायदो बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना लिंकखौ मोनदों बेयाव थुनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय एप्लाइआ सोलिगोन 21 जुलाइनिफ्राय आरो लास्ट डेटआ 20 आगस्ट बेयाव लिरनाय दङ दा बेनोसैमोन लोगोफोर पस्टआ जाबाय एप्रेन्टिस नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैनानै नायनो हागोन गासिबो नटिफिकेसनखौ आरोबाव गोसो दङब्ला बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो एप्लाइ खालामनाय लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होजोब्बाय